লক্ষণ ভূভাগীরা আয়ু লক্ষণ আইপিএফটি আকারে ত্রিপুরা মথাও জয়েন খানের অনুলাভ হকো আইপিএফটি নয় আকারে ফাইলে ত্রিপুরা মথাও জয়েন খানের অনুলাভ হকো ভূভাগীরা আয়ু লক্ষণ ভূভাগীরা আয়ু লক্ষণ परिवारनि 73 जन भोटार जोंबाय ত্রিপুরা मथाव যোগদান खालायखा যোগদাन प्रग्रामो उपस्थित दङ चिनि खरगनि एमडिसि मोजां रवीन्द्र देबबर्मा बाय गणेश देबबर्मा दङ चिनि वाइटिएफ सेंट्रल वर्किंग प्रेसिडेंट रश्मि देबबर्मा डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट राजेश बाबू दङ चिनि उपस्थितियाव दिनै अर सुनील देबबर्मा सहतै गोबांमा आदं रक बरक फाइ जয়েন खालायफैखा बरक जয়েন खालायमा बाय जा कयेकजन आईपीएफटी अर तंगमानि एमनितेन आईपीएफटी नि संख्या खूब गरीखानो हिनमान अर हाइचे ताबु 99.9% चिनि ত্রিপুরা सारक आमचायो ত্রিপুরা मथानि सापुटार बायखाय एवं मो थिनांगो चिनि जे चबा ग्रेटर ত্রিপুরা लेन्डनि आ चबा बेलाय शक्तिशाली इंनाय आं हेन्नाय तिनि जয়েন खालायनाय रं बिसिंगो जे खरंनि खरगताम बरक लिडार दङ बरं बिसिंतिबो कक किसानर सारि दे हामबाय हमनाय आईपीएफ तिबो तिनि लिडार ग्रुप असक शक्तिशाली लिया ओमफ्राय मिटिं मिसिल खायजागिया ओमफ्राय पलिटिकल तुयै लिया ओमफ्राय बुगराना नासिकताय चिनाम चाइनि चिनि आंकेल बाय आंगारगि अनेक बसर आगे पलिटिकल खायजा गाने ताकुक सं रगर गोबांमा जयेन लायनो बा एगै सामुं तांलाय होननाय बर सलायगा आंनि खाबोनाय बासाजा आंचलिक नो पलिटिकल आनि जीवने आं सीपीएम भोट दियाखै आबा हायके आंचलिक पार्टीआव गभीर खायै वानसुक नायमाने अबनो राग्रेसे होननाय आपते होननाय जों जरबो बादला दुइटा बादला तिसिंग्राम खाय तीनटा भिलेज कमिटिनि जमायके खालि नंग नियागो जे बीजेपी आईपीएफटी गवर्नमेंट जे ताबुक पेमेन्ट हाबांगो बसक जराति नंग यांगो डेभलपमेन्ट नुजाखा डेभलपमेन्ट एमने बानि जाक सिमी बारिया कारण डेभलपने कोनो साफल नुगिया कारेन्टनि अवस्था करे लामा तो आपने संनुक तंगनारबो अनाथ चौधरी हयतो अरबो बादलाबारि थुक खायै तुलासिगर थांमानि 50 बसरनि आगेनि लामा हायिं तंखारबो लामाबो ओ लामा रं नुगै खाबासाया पलिटिकल म थंलाय दङ हाय हाथार फुटला हायसिं दंसै आरो बै फायदि हनै जात न तुयै अर रखसाबन हनै तिनर करमनि खरग बसुं এই 73টা ভোট दङ एताय किसना किसा कमबेस जगाजग दंमानि आं बाय एगा सामु हबानि जराबा गै माइ कैरानानि जराबा फुक जतो एलायन्स थाइमालिया एतायसा नेक्स्ट थाइमानो